Ayo, Sonakano. She didn't take breakfast, okay? No, Hangna hard work. Mane, Osto, Ayaw, ओंखाम थब्ला थफ्रि फिसाजोनि बिफानि आंनि साथामबो आरो बिखुङाव नै फिसाजो बानाय ओरैबायदि गिलिर बेबो ओइस लाजिदों बुजिदों सिख्ला देरनायखाय नामा सिक्स मान्थल' जादोंमोन बेयो दाथ' 2.5 बोसोर जालायबाय बेखौ लानानै डिउटि मावगासिनो आं आरो गेजेर ससेयाव फिसाजो लाग्रा मोनदोंमोन मालाय बिउटिशियान मावनोसैनो बिउटिशियान सोलोंगासिनो आरोना दायो बेबो ने मामि ओं होन बाबायालाय इयावसो दा बाबानोबो हैनोसै नै थफ्ला थफ्लि लानानै मेंलायलायबाय आंहासो बिखुङावबो आखाइयावबो लामा लामानो आरो फनाव फैगासिनो सोर फन हरो हालासो दे कलथं दाथ' डिउटियाव दङ आं रिसिभ खालामनो हाला दे फन रायजोफोर सोरबा हरलागासिनो हाय मा जाखो नोंलाय जावहोन जावहोना दे होनाबालाय सा आरे मेंबायहाय आं बायदि रावबो खस्थ' खालामाखोमादांहाय फिसा गोरलै बिबारनिफ्राय लानानै आयु मालाय जायगायाव खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन र' सानसे ने खस्थ'नि फिथाइया गोदै होनो माथो बयबो मा जायोसै मेंलायलायबाय दायो फिसाजोखौ आंनि खाथियावनोखा आं डिउटि मावनाय खाथियावनोखा ओमफ्राय बेयावनो माबानोसै आरो स्कुलाव गालांसै बिफानोबो ओंखामखौ होलांसै ओमफ्राय आंबो डिउटि मावनोसै दा 10टानिफ्राय 7टासिम दोननाय जायो गथ'खौ थांनो बायो र' दा नुगोन र' माबायदि थांनो बायो बेयो प्लिज होनलायथारो आंखौ थांनो बानानै स्कुलाव थांगोन मा थाङाल' होनखायो नै नोगोर स्कुलाव थांनो बायो दानिफ्रायनो आलसिया नों अलसिया मामि नों अलसिया नङा अलसियाबो नङानो ओमफ्राय स्कुलाव थांनो बायो ओमफ्राय सिखारनो बायो फुङाव अलसिया नङिया दायो मेंलायलायबायलै आं आखाइ साजोब्बाय नै फाफ्लियाथ' नोगोर साखायो हामबायसै साला ने मामि जोंबायदि खस्थ' मावनानै जानांगौ ने मा ओं होनलायदो उनावहाय जोंहा लोगो मोनदों हाय बाय ओइ नों थाङा मामि फिसाजोआबो थांनो जालायबाय नै स्कुला बिसिनियावसो ओइ टाइम गैला थांसै नामा खेवना होदो दा बेखि जायालासि थागोन नुनानै What you eating? Huh? Chocolate. What you eating? Bunny. Chocolate. Huh? Chocolate. What you eating? Sekolah kan nama? Ano? Sekolah kan? Sekolah kan di? Good girl, okay? Go to school, okay? Hey, go to school. No. So नै दायो स्कुलाव फैयै मोनफैबाय फिसाजोनियावहाय फिसाजो थांनो बासिगोन आरोना थाङा थांनांगौ मामि एबिसिडि नांगौ इयाव बेबि गेलेगोन बेबि गेलेगोन बेबि दङ दा बेबि दङ ओमफ्राय जाम्पिं खालामगोन दे जाम्पिं खालामगोन गेलेगोन दे सना बाबा मामि हेला प्ल'थिनसा होनलाय दिदिया दिदिया ओइ मा
नङा थांनो बायो स्कुलाव थांनो बायो दानिफ्रायनो आयौ जारलासो उन्दैद्रायबो ना मानसिया अब्लाबो एसे आदोर जानायनि नेक्स्ट इयाराव सोखानोसै आंनाबो बेयावनो खानि मोनफैबायानो पार्लाराव आइदै मेंलायलायबायहाय आंहासो नै दै बथलखौनो मोनबावबाय फिसाजोनो हामबायसै हैफिननांसिगोनलाय र' खाथियावनोखा बेयावनो खाथियावनो